हेल' लोगोफोर थांनाय बिटिआर एकर्ड बादियै बर'फोरनो बिटिसि एबा बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय आलादायै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जिहेतु दानानै होदों दा बे दानानै होनाया गोबावानो सम जालांबाय आरो बेयाव माखासे मानि इएमफोर राननानै होनाय जाबायमोन दा बेयाव इएम बिथांमोननि थाखाय बबे बिफानखौ बबे बा सोर इएम बिथांमोनहा मोनगोन दा बेनि सोमोन्दै फोसावाखैमोन नाथाय दिनै बिथांमोनहा फोसावबाय आरो गाबोन अखानायबानो बे बिबानखौ रानना होनाय जागोन होननानै सिएम मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा फोसावनानैबो होबाय अलरेडि खौराङाव दा बे हिसाबै बाहाय सोर इएमफोरा मा बिफानखौ मोनगोन दा बेनि सायाव नोंथांमोना गोबाङानो मिथिनानै लानो गोनां जाथारगोन जायफ्रा बिटिसिनि बाहेरायाव थायो बिथांमोननि थाखाय बेयो जोबोद इम्परटेन्ट दा बेनि थाखाय नोंथांमोननो लोगोसे बाहाय फोसावदों दा बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन दे गाहाय सिइएम हिसाबै मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङानो आरो बिथांनो पिडब्लिउडि बेनिफ्राय एनि आदार डिपार्टमेन्ट नट टु एलाउ टु एनि आदार इएम माने गुबुन इएमफोरनो जायफोरखौ होनाय जायाखै बेजों लोगोसे थाजोबगोन आरो बेजों लोगोसे पिडब्लिउ थागोन बेनिफ्राय दङ श्री गेम्बारु मुसाहारि चेयारमेन बिथांनो पिएनआरडि आरो फरेस्ट बेखौ होनाय जादों बेनिफ्राय श्री सृजन बसुमतारी बिथांनो डेपुटि चेयारमेन बेयो जाहैबाय फिसारिज आर्बान डेभेलपमेन्ट एन्ड टाउन एन्ड काउन्ट्रि प्लेनिं बे दङ बेनिफ्राय दङ श्री रमिउ नार्जारी बिथाङा सिइएम बिनो दङ डेपुटि सिइएम बिथांनो दङ पिडब्लिउइ बेनिफ्राय हेन्डलुम टेक्सटाइल एन्ड मिउजियाम एन्ड बेनिफ्राय आर्किअलजि बेनिफ्राय दङ श्री अनिल बसुमतारी इएम बिथांनो दङ इडुकेसन आरो लाइब्रेरि सार्भिसेस बे दङ बेनिफ्राय श्री अमिय कुमार बसुमतारी इएम बेनो माइनर इरिगेसन आरो लेन्ड रेभिनिउ बेयाव दङ बेनिफ्राय दङ श्री बिनद बसुमतारी इएम बेयाव डब्लिउपिटि एन्ड बिसि आरो ट्राइबेल रिसार्च बे दङ बेनिफ्राय श्री प्रदीप स्वर्गियारी इएम बिथांनि एग्रिकालचार आरो मार्केट एन्ड फेयार्स बेफोरखौ होनाय जादों बेनिफ्राय दङ श्री प्रणब बर' इएम बेनो कालचारेल एफेयार्स आरो टुरिज्म बेखौ होनाय जादों बेनिफ्राय दङ श्री माथुरा बसुमतारी बिथांनो एनिमेल हासबेन्डारि आरो भेटेनारि आरो कअपारेसन बेखौ होनाय जादों बेनिफ्राय दङ श्री महिपाल बर' इएम बिथांनो वाटार रिसोर्स आरो सयल कनजारभेसन बेखौ होनाय जादों बेनिफ्राय जयकान्त बर' इएम स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार आरो वाइड एन्ड मेसार्स बेखौ होनाय जादों बेनिफ्राय दशरथ बर' बिथांनो ससियेल वेलफेयार आरो फुड एन्ड सिभिल साप्लाइस बेफोरखौ होनाय जादों बेनिफ्राय दङ श्री राजेश सरकि इएम बिथांनो दङ कटेज इन्डास्ट्रि एन्ड ट्रेन्सपर्ट बेखौ होनाय जादों आरो नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों बेखौ सिइएम मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा फोसावनानै होदों दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन एसेनोसै गोजोन्थों।